दिनै फुंबिलिनि गोदान खौराङाव फिन खेबसेयाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङा दङ थारैनो फैबाय थानाय समफोराव बर'नि राजखान्थि दोलोफोरा ज' जागोन नामा? थारैनो बर'नि गेजेराव थानाय रिजनेल पार्टी BPF आरो UPPL खौसेथिनि महर लागोन नामा? मख'नो गोनांदि बावैसो सान सिगाङाव BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया BPF UPPL मोननै रिजनेल पार्टीया ज' जानायाव आंहा गोसो दं। मोन्नैबो पार्टीया खौसे जायोब्ला मोनबो पार्टीया BTCआव जेबो गोहोम खोख्लैनो हानाय नङा होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुंदोंमोन बिथाङा। बेखौ लानानै गोबां बर'नि दैदेनगिरि मेलेमजिबि सुबुंफोराबो खौसे जाजानो लुबैनायनि बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय बेनि गेजेराव खायसे सुबुंफ्रा प्रमद बर'आनो खौसे जानाय नङा, हाग्रामा महिलारियानो खौसे जानाय नङा, सानैबो चिफ जानो लुबैयो, बेबादिब्ला बोरै खौसे जागोन? बेबादि गोबां बायदिसिना बाथ्रा बुंनायखौबो नुनो मोन्दों। थारैनो आंनि फारसेनिफ्रायबो बेखौल' बुंनो सानो, बर'आ गासै बिथिङाव गुबुन हारिफोरनि नोजोराव खौसेथि जौगानाय हारि महरै सिनायथि मोननो थाखाय जों राजखान्थि बिथिंखौबो खौसे लाबोनांगोन। मानोना आथिखालाव मोनफ्रोम बिथिङावनो पलिटिकेलनि मुं लायो। सोरबाया सोरखौबा मुंस'नाय, रायखुमानाय, पार्टीखौ लानानै एना एनि जायो। बैफोर गासैखौबो फोजोबस्रांनो थाखाय जों खौसे जानांगोन। बे बिथिंखौ नोजोर बोनानै अदालगुरियाव मैया एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि खौरां मेल लानायनि गेजेरजों बिथां दिपेन बर'आबो हारिनि थाखाय BPF UPPL खौसेथिखौ जोंबो लुबैयो होनना बिथाङा बाथ्रा बुंदों। बिथां दिपेन बर'आ बुंथिबावनाय बायदिब्ला BTCनि राजखान्थिनि सावरायबाय थानाय खोथा बाथ्राफोर जेराव BPF आरो UPPL मोननै राजखान्थिनि गेजेराव खौसेथि जानांगौखौ लानानै दासान्दि ससियेल मिडियायाव दान्थे बिदान्थे गावबा गावनि खोथाफोरखौ जेरैबायदि बुंलायनाय थासारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्रायाबो गोबां खेब सावरायजाबाय थादों। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो फोरमायोदि दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो खौसे आवगायलांनायखौ लुबैयो। बड'फानि आदर्श बुहुमनि बर'फोरा खौसे जानांगौ, थां आरो थांनानै थानो हो आरो माहारिबादखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोदों। बेनिखायनो थांनाय 2024 मायथाइनि आगस्ट दाननिफ्राय 2024 मायथाइनिनो डिसेम्बर दानसिम UPPL आरो BPF मोननै दोलोनि गेजेराव सावरायनो साननाय, ज' जानो साननाया थाबथाबोदों। नाथाय दिनैनि समाव जों खौसे रायज्लायनानै समाधान खालामनानै जयै आवगायलांनो हागोन नामा? बे बाथ्राखौ बुंदों दिपेन बर' बिथाङा। थारैनो BPF आरो UPPLआ खौसे जामारगोन ना? नोंथांमोना खौसे जानो लुबैयोना? कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोन बयबो फोरमायहरनो हागोन। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बे बाथ्राखौ बुंबावदों दि हाग्रामा महिलारिया बुंनाय BTC बा हाग्रामाया चिफ आरो BTR बा प्रमद बर'आ चिफ जागोन, बे खोथाया फैयोब्ला माब्लाबाबो सावरायनाया जानाय नङा होनना बुंबावो दिपेन बर'आ। नैथि खौराङाव दङ BTR गोरोबथानि फिन मोनसे गेदेर जाफुंसारनाय। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव गोबां बर' रायजो राजाफ्रा रायजो जाबोनाय BTR गोरोबथानि गेजेरजों 5.3 दफा बादियै हानि पाट्टा बिलाइखौ 100% मोनफुंनो हाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला 50 बोसोर सिगांनिफ्रायनो रायजो जाबोनाय लाख लाख बर' रायजो राजाफ्रा BTR गोरोबथानि 5.3 दफानि गेजेरजों आद्रा थाबावनाय बिश्वनाथ जिल्लानि हानि जेंनाफ्रा आबुङै सुस्रांजाबाय। गुबुन गुबुन समफोराव हानि फोरमानलाइ राननाय बायदिनो फिन आरोबाव मैया जोबथा हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारिया मेहेरगोनाङै जिल्लानि मावख'नि साखाथियाव जालाङो। मैया मन्त्रि अशोक सिंहाला बाहागो लानानै हानि फोरमान बिलाइ गासै 2145 हानि पाट्टा बिलाइखौ राननानै होयो रायजो राजाफोरनो। बेनि गेजेराव बिश्वनाथआव 1337, नाहरलगुनाव 509, गहपुराव 157 सा आरो बिहालियाव सा 153 सुबुंफोरा हानि पाट्टा बिलाइखौ मोनफुंनो हायो। थामथि खौराङाव दङ भुटानाव सोमजिदों मोनसे गिलु-बालु अर खामनाय जाथाय। थांनाय सानखालि जानानै थांनाय जाथाया गोबां सुबुंखौनो समखिखांहोदों आरो गिखांनाय थासारि लाबोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया भुटाननि माइनपुल सिटी गेलेम्पुआव हाबलांग्रा गाहाय गेटनि गंसे न'आ हरखाबै अर नांनानै ब्लाव ब्लाव अरनि जोंनायजों थेर-बेथेर जादों। बे जाथाया माबोरै जानो मोनखो? बेनि सायाव जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला मोब्लिबारि सर्ट सार्किट जानायनि जाहोनावनो खामदोंमोन होनना बुंथिदों। जालांनाय भारत-भुटान सीमा ओनसोल गेलेम्पुआव हाबलांग्रा समायना भुटान गेटआव हरखाबै अर खामनाय जाथायथिलियाव सुलाद लानो थांदों एबा बाहागो लाहैदों आसाम फुटबल गौथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि दावा पेनजारिउ बिथांमोना।
ब्रैथि खौराङाव क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर महरै बिबान आजावबाय प्रफेसार गणेश चन्द्र औवारिया। गिबि खेबै बर'फोरनि गेजेराव कटन मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार गणेश चन्द्र औवारिया क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर बिबानाव आगान होबाय। मख'नो गोनांदि गिबि खेब क'क्राझार मुलुगसोलोंसालियाव भाइस चेन्सेलर बिबानाव आगान होनाय प्रफेसार गणेश चन्द्र औवारिया मुलुगसोलोंसालिनि फरायसालि आरो फरायसालि नङै लोगोसे फरायसुला फरायसुलिफोरजों गुवारै सावरायलायनाया थांनाय सानखालि जालाङो। गिबि खेब आगान होफैनाय प्रफेसार गणेश चन्द्र औवारिखौ बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमाफोर MLA लरेन्स इस्लारि, क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि काम्पा बसुमतारी, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर बाबुलाल आहुजाजों लोगोसे गासै फोरोंगिरि आरो गासै स्टाफ मेलेमजिबि सुबुंफोरा भाइस चेन्सेलर महरै बिबान आजावनाय प्रफेसार गणेश चन्द्र औवारिखौ गावनि मावख'आव थांनानै बरायहैदों। मोनसे जारिमिनारि जाफुंसारनायजों दिव्या देशमुखआ डब वर्ल्ड चेम्पियनशिपनि बिमुंखौ आवग्रिनो हाबाय। 19 बोसोर बैसोनि भारतारि आइजोआ डब वर्ल्ड चेम्पियनशिपनि बिमुं आरजिनो हानाय गिबिसिन भारतारि आइजो जानो हाबाय। बादायलायनायनि जोबथा मेचआव दिव्याया गावनि बेरेखा हम्पीखौ टाइब्रेकाराव फेजेननो हादोंमोन। नैथि रेपिड गेमआव देरहानायजों दिव्याया डब वर्ल्ड चेम्पियनशिप जायो। मख'जाथावदि सानैबो भारतारि आइजोफोरा गोदान जारिमिन बानायनानै बे बादायलायनायनि फाइनालनि थाखाय क्वालिफाइ जादोंमोन। मैया आइजोफोरनि बुहुमनां कापनि फाइनालाव सानैबो भारतारि आइजो गेलेगिरिफ्रा गावजों गाव मोगा-मोगि गेलेदोंमोन आरो जोबथा जारिमिन सोरजिदोंमोन। टाइब्रेकाराव 19 बोसोर बैसोनि दिव्याया गावनि गागि टीमनि लोगो हम्पीखौ 38, 2.5 आरो 1.5 पइन्टजों फेजेनदोंमोन, जायनि गेजेरजों भारतआ गावनि गिबिसिन आइजो डब बुहुमनां चेम्पियनशिप जानो हादों। दिव्या देशमुखआ दिव्या जाय चेम्पियन बिमुं मोननायनि उनाव आबेग गोनां जादोंमोन, बिथाङा थारैनो मोनसे जाफुंसारनायनि जारिमिन। आं सोरखारनि सुथुर नङा। जों दासिमबो उदखारिफोरनि बेरेखायै दावहायाव सोरखारजों दं, नाथाय सैथोआ सोराङाव फैनांगोन। बे बिबुंथिखौ लकसभायाव बेरेखा हान्जानि लेङाइ दैदेनगिरि आरो आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि गौरब गगैआ पहलगाम गाग्लोबनायनि उनाव अपारेशन सिन्दुरनि सोमोन्दै मैया संसदआव सावरायनायाव बिथाङा बिबुंथि लाखिदोंमोन। बेरेखा हान्जानि गोख्रों दाबिफोरनि गेजेराव मैया संसदनि बे जथुम्मायावनो अपारेशन सिन्दुरनि सायाव दान्थे-बिदान्थे जादोंमोन। अपारेशन सिन्दुरनि बेबादि दान्थे-बिदान्थे बाहागो लानानै गौरब गगैआबो नरेन्द्र मदिनि दैदेननाय NDA सोरखारनि खामानि मावनायनि सायाव सोंथि दैखांनानै बुंदोंमोन दि जों सोरखारनि सुथुर नङा। उदखारिफोरनि बेरेखायै दावहायाव जों दासिमबो सोरखारजोंनो दं, नाथाय सैथोआ सोराङाव फैनांगोन। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मोनसे आलादायै खौरां। जों दासान्दि समाजारि बिजोङाव गोबां स्प्रेड जाबाय थानाय दैदेनवारि आरो सासे आइजोनि आरोबाव माखासे गनायजाथावै फट' भिडिअफोरा गोसारबाय थानायखौ नुनो मोन्दों। थारैनो बिथांमोना समाजाव मा खालामनो सानगासिनो दं? बिथांमोना समाजखौ गुबुंले खालामनायनि गेजेरजों मा दिन्थिलांनो सानदों उन जोलैनि सुबुंफोरखौ? नोंथांमोना बेनि सायाव मा फोरमायनो सानो? कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। मानोना बैसोरबादि सुबुंफोरनि थाखायनो दिनैनि समाव ससियेल मिडियाखौबो नायनो हायै थासारि जानानै फैदों। आरोबाव मोनसे कल अडिअ भाइरेल जादों, जेराव भाइरेलनि गेजेराव दैदेनवारिया बुंनाय बायदिब्ला आं जेनबाय, आं थैनोसै बायदि राव बुंनायखौ खोनानो मोन्दों। थारैनो बिथांमोना समाजखौ मा खालामनो सानखो? आथिखालाव बुंनो थाङोब्ला ससियेल मिडियाबो मोनसे समाज, जायनि गेजेरजों गोबां समफोरावनो मोजां गाज्रि बाथ्राफोरा ससियेल मिडियायाव सावरायजायो आरो गोसारो, जेराव बैसोरबादि सुबुंनि थाखायनो ससियेल मिडियाखौ खुलिनो हानाया एबा नायनो हाया। मोनसे खामानिनि थाखाय दुबाइयाव थांनाय सासे 24 बोसोर बैसोनि भारतारि आइजोखौ गुबुन हादोरनि रैखाथि हान्जाफोरा खादों। रिपर्टफोरनि बायदिब्ला हायद्राबादनि सासे आइजो थागिबिया मोनसे बिउटि पार्लाराव खामानि मावनायनि थांखिजों दुबाइ फारसे थांदोंमोन। बेनि उनाव दुबाइ बिरखं गाथोनाव रैखाथि मावथिफोरा मोनसे अपारेशन खालामनाय समाव आइजोनि बेगाव ड्राग्सनि मोनसे पेकेटखौ मोनदोंमोन। बे जाथायनि उनावनो रैखाथि मावफारियाफ्रा सोंनाय फिननाय खालामो आरो बिथांजोखौ पुलिसनो गथायना होयो, जायनि उनाव बिखौ जोबथेसालियावबो दैथायहरो। बे समाव आइजोनि नखरा बे आयदानि सायाव भारतनि बायजो हायुङारि मन्थ्रि एस जयशंकरनो गांसे लाइजामबो दैथायहरो। लाइजामाव नखरनि सुबुंफोरा आइजोखौ रैखा खालामनो खावलायदोंमोन, जेराव दाबि खालामदोंमोन दि सासे सिनाय मोनै सुबुङासो बिथांनि बेगआव ड्राग्सखौ सोनानै दोनदों।
बे समाव दुबाइआव भारतारि राजथान्दै थाग्रा खुलिया जाथायनि सायाव सावरायनो थाखाय सोमोन्दोआव दं। बेजों लोगोसे बेखौ फोरमायनाय जादों दि एजेन्टनि बेरेखायै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं, जाय बिथांजोखौ साख्रि होगोन होनना दुबाइआव लानानै थांदोंमोन। बिटिसि बिसायख'थिनि थाखाय एजिपि दोलोआबो सांग्रां जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बिपिएफ, इउपिपिएल, बिजेपि आरो एपिबि मोनफ्रोम दोलोआनो गोख्रों जादों आरो गोख्रों जानाय बायदिनो बे बाराव असम गण परिषद थामहिनबा एजिपि दोलोआबो जिल्ला बिजिरसंनाय आरो फोसावदिंनाय हाबाफारिफ्रा जादों। असम गण परिषदनि गुबै थांखिया जादों बिजेपि दोलोखौ होबथानाय आरो बेबादिनो चिरांनि बिजनीआव असम गण परिषदनि खौरां मेला जानानै थाङो। बे खौरां मेलाव असम जातीय परिषदनि नेहाथारि चित्तरन्जन बसुमतारिया बाहागो लानानै फोरमायदों दि बिटिसि इलेक्शननि थाखाय जों जिल्ला फोसावदिंनाय हाबाफारिखौ लागासिनो दं। दासिम क'क्राझार, बाक्सा, तामुलपुर बायदियाव फोसावदिंनाया जानानै थांखांनायनि उनाव चिरां जिल्लायावबो फोसावदिंनायनि गेजेरजों खौरां मेलखौ लादों होनना बिथाङा बुंदों। एजिपि दोलोखौ जाहाथे बिसायख'थिनि थाखाय गोख्रों खालामनो हायो, बेबादि बुङो असम जातीय परिषदनि नेहाथारि चित्तरन्जन बसुमतारिया। भारतारि बोथोर बिगियान बिफाना सा-सानजा रायजोफोरनि बोथोरनि मोनसे खौरां फोसावदों। बे समाव सोलिगासिनो दं गोलोम बोथोरनि बन्द'। गोबाङानो गोलोम बोथोरनि बन्द'आव नखरनि गथ'-गथायजों एबा लोगोफोरजों गोबां गुसु जायगाफोराव बेरायनो थाङो। नाथाय दावबायारिफ्रा दावबायग्रा जायगाफोरनि बोथोरनि थासारिखौबो मिथिनानै लाग्रोनाया गोनां, मानोना गोबां गोनांथि माब्लाबा गोबां हेफाजाब खालामो। मख'नो गोनांदि दासान्दि आसाम एबा बिटिआरनि सुबुंफोरा शिलं, अरुणाचल प्रदेश, सिक्किम, दार्जिलिं बायदि जायगायाव गोबां दावबायहैयो। बे समाव मेघालयआव गोबां बिबांनि अखा हागोननि आसा होदों आइएमडीआ, जेराव अरेन्ज एलार्ट फोसावदों बोथोर बिफाना। आइएमडीआ सानजा मेघालयनि मोनथाम जिल्लाफोरनि थाखाय अरेन्ज एलार्ट फोसावदों, जाय फैगौ रबिबार खालारसिम गोबां अखा हागोन एबा बारहुंखानि रादाब फोसावनाय जादों। गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोरा जादों सानजा खासी हिल्स, सोनाब जयन्तिया हिल्स आरो सानजा जयन्तिया हिल्स। बेफोराव गोबां रोजा अखा हागोननि आसा दं। बेजों लोगोसे आइएमडीआ फैबाय थानाय समफोराव मोनसे सांग्रांथि उन रादाबबो होदों, जेराव सा-सानजा भारतआव जुलाइ जोबनायनिफ्राय थामहिनबा आगस्तनि गिबि सप्तासिम अखा हागोननि आसा दं। अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा, मिज'रामावबो रोजानिफ्राय लानानै गेसें थाखोनि अखा हागोननि सांग्रांथि होदों। आसाम आरो नागालेन्डनि माखासे ओनसोलफोराव सोलिबाय थानाय गोबां दुंथायनि नारसिनथायखौ खम खालामनानै दुंथाया दिदोम जानो हागौ होनना फोरमायदों। बेराफारसेथिं आसाम, अरुणाचल प्रदेश आरो त्रिपुरा बायदि रायजोफोराव दैमानि थाखो बांनानै हरखाब दैबानाजों आरो हा गिसिखानायनि थाखाय सांग्रांथि थानो खावलायदों बोथोर बिफाना। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।